जायनारि ओनसोलनि सिङाव थानाय सालखेंखायाव दिनै क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ ब्रैथि गायसनथाय सान हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मनजिल बिथांजों लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि बिबानगिरिफोर। बे गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै खौरांनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला बनसुनि गाहाय नेहाथारि गनिन ब्रह्म बिथांजों लोगोसे मिरु माहारियारि फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि इराग्दाव नार्जारि बिथाङा मा फोरमायदों आबुङै खोनासंना लादो। गिबि गिबियावनो आङो जोंनि बर' रायजो राजा बिथां बे नायगिरि आरो बे मिडिया लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दा आङो दा सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि इराग्दाव नार्जारि। आङो फैदों, आङो रामफलबिल सेरफांगुरि आनसलिकनि प्रेसिडेन्टमोन। बै समनिफ्रायनो जेब्ला जोङो फाउन्डेसन डे 22 फेब्रुवारियाव दाजानायमोन 2022आवहाय। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आनसलिकनि प्रेसिडेन्ट जानानै आङो डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दा बिनिफ्राय आङो बारबोनानै दिनै सेन्ट्रेलनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि जादों। दा जोङो प्रट'कल डिसिप्लिन नियमखौ जोङो फालिबोनानै गावनि पर्टफलिय'खौ जोङो लाबोदों। आरो जोङो बर' जाथिनि थाखाय आङो सासे खामानि मावबोयोमोन। आंनि खामानिखौ गारनानै न' बां गारनानै फैनानै जोङो सेन्ट्रेल अफिसाव थाबोदों, आफादखौ सामलायबोदों, जोङो दिल्लीयाव थांबोदों, धरना होबोदों। दा बेनिफ्राय जोङो स्टेप बाय स्टेप खामानिखौ मावबोदों। दिनै आङो बे बुस्थुखौ नुबोनानै आफादगिरि आं सब समाय थाफायो आसे फासे। दिनै नुबोनानै बे कुइसनखौ बारे बारे सोंबाय थानायाव आङो दिनै बुंनांगौ बायद' जानानै फैदों। मानो होनना बुङोबा बियो ब्रिटेन इस्लारि बिथाङा सासे चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो। जोंहा 2025आवहाय बडि फर्मेसन जादों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय। दा बेयावहाय बडि फर्मेसनाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो सेन्ट्रेलाव फैनायनि सुबिदा मोनो। सोर मा पर्टफलिय' लागोन बेखौहाय जोङो सायख'लायनायनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेलाव गाखोयो। दा बै समाव बिथाङा जोङो जेब्ला बयबो निउट्रेल जानानै बयबो समान जानानै जोङो जेब्ला सेन्ट्रेलाव गाखोनांगौ पर्टफलिय' बिलायलायनाय दाबि थायो, बे समावहाय बिथाङा गाखोबोआखै। मानो होनना बुङोब्ला बिथाङा दिनैसिम दिल्लीयाव मोनसेबो थांफेराखै धरना बिनायाव। जोङो खेबब्रै जाबाय, खेबब्रैयावबो जोङो गावनि सेक्रिफाइस, गावनि खामानि दामानि गारनानै जाथि हारिनि थामोनथा रैखाथि बर' जाथिनि खामानिखौ मावनो होनानै जों दिल्लीयाव थांदों। दा बे थांनायाव बिथाङा दिनैसिम आङो खेबसेबो लोगो मोनाखै, थांफेराखै। दा बियो जास्ट खालि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बनसुनिल'मोन। दिनै बियो बै समाव इउ पि पि एल सरकार थानाय समावहाय बिथाङा माबा मोनसे गिदिंमोन नामा, बा आसाम सरकारखौ गिदिंमोन नामा, बिनि थाखायनो बिथाङा बे समावहाय सेन्ट्रेलाव फैयाखैमोन। दिनै बि टि सि सरकार फैनाय लोगो लोगो, बि पि एफ सरकार फैनाय लोगो लोगो दिनै मानो बियो सेन्ट्रेलनि बनसुनि प्रेसिडेन्ट जानायनो लाबालाब लब जानानै फैदों। दा बेखौ आङो निन्दा खालामो, आङो बेखौ मुगैथाव रावजों आङो सोंखारियो। मानो होनना बुङोबा जोङो जोंनि प्रट'कलखौ फालिनानै जोंहा प्रेसिडेन्ट गैयाबा भाइस प्रेसिडेन्ट दङ, जेनेरेल सेक्रेटारि गैयाबा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङ। जोंहा पर्टफलिय' हिसाबै जोंहा बिथांमोना मावनो हायाबा जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मावनो हायो। दा ओंखायनो आङो बेखौनो गले गले बुंनो सानो, बिथाङा सासे सामान्य चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो। बियो बेहा जेबो मोन्थाय गैया जे बियो सेन्ट्रेल बनसुनि प्रेसिडेन्ट जानानै जे सामलायगोन। आरो आं बेखौ बुंनो सानबावो जे बे बिथाङा दिनै गहपुराव दाहैदों, खोन्दो दादों, गुवाहाटियावहाय गुवाहाटि डिस्ट्रिक्ट कमिटि दादों। बेयावहाय आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बे ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाव जाय जाय बिथांमोनहा जे बिनि कमिटियाव हाबदों, बनसुआव हाबदों, बे बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' मिडियाखौ नायना नाया, जोंनि बर' निउसखौ नायना नाया। आं बेखौल' सोंखारनो सानो, जुदि नायोबा बिथांमोना बेखौनो बुजिनांगोन, बेनो जुदि गावनि प्लेटफर्म बा गावनि केपासिटिखौ गावनि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट होननानै जुदि बियो बुंना लायोबा, नोंसोरबो बे सासे अलरेडि इलिगेल मानसि, बे इलिगेलजों जुदि दाफायोबा, थाफायोबा, सापर्ट होयोबा नोंसोरबो गासैबो बिथांमोना इलिगेल जोब। मानो होननानै बुङोबा दिनै बेनो जुदि प्रेसिडेन्टशिपखौ जुदि सिख'ना लादोंबा, गाबोन समफोर नोंथांमोना बिनि प्रेसिडेन्टखौ सिख'ना लागोन नामा? खिन्थु बे नङा। आफादा गासिबो मोनफ्रोमबो आफादा जेरावबो अल वार्ल्डआव नाय नोङो, गासिबो मोनफ्रोमबो आफादा गावबागाव नियम निथि थायो, प्रट'कल थायो, डेक'राम थायो। दा बे हिसाबै जों सोलियो, जों मान सनमान होनानै जोङो बेखौनो रायजो राजा बर' जाथिनि थामोनथा मोनथाय रैखाथिनि थाखाय जों ओंखारबोदों। जोंहा साफ्रोमबो जोंनि जिखुनु जोंनि बनसु आफादल' नङा, जिखि आफाद जाया मानो, जोंहा गासिबो आफादाव गावनि नियम निथि प्रट'कल डिसिप्लिनखौ सोलिनानै फैनांगौ। बेखौनो आं बुंनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जादों ना? नोंथांमोननि चेनेलसिम सिगाङावनो हामलायनाय थाबाय। लोगोसे दिनै जे बनसुनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि फाउन्डेसन डे, बेवहाय बिथांमोनहा जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि जानानै जोंखौ जे लेंहरदों, बेवहाय आं नुजाफैनो हानानै आंखौनो खोब मोजां मोनदों, भाग्य गोनां नंदों। बिथांमोना जाहाथे
गावसिनि थांखि बायदियै इयुनाव जे बड'फानि बोसोनखौ लानानै जे दा आवगायगासिनो दङ सेपारेट बड'लेण्ड बिनायाव बिथांमोना आवगायबोगासिनो दङ। आं जोंनि अर्गेनाइजेसननि जानानै बिथांमोनखौ खोब बाख्नायदों आरो फिउचाराव बिथांमोनजों ज'यैनो बड'लेण्ड आन्दलनाव देहायै बा मरेलैब्लाबो देहायैब्लाबो बिथांमोनखौ सापर्ट होलांगोन होननानै आङो जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जानानै आङो जोंनि लोगोफोरखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा गासिबो ज'यैनो बिथांमोनखौ हेफाजाब होलांबाय थागोन रायजो बिनायाव। थाबैनो जोंनि रायजो बिनाया बड'लेण्ड स्टेटहुड बे बिनाया थाबैनो जाफुंगोन होननानै आंहा आसा दङ। आं बेखिनिखौनो आरो बिथांमोननिसिम आंखौ बे बाहागो लाफैनायनि खाबु होदों आं बेखिनिखौनो बुंनानै बिथांमोनखौ थेंक्स बावहरबाय। गोजोन्थों। जिहेतु माखासे दान सिगां नोंथांमोननि आफादा दिल्लीयाव मोनसे हाबाफारि सावरायहैदों होनना बिनि फिथाइया माबायदि जानानै? नंगौ जोंनि आगु जाय बिथां जोङो जोंब्लावदा होननानै बुङोमोन बिथाङा थांनाय दिनैनि बारायावनो 22 फेब्रुवारियाव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। दा बेखौनो जोङो दहाय फुंनि गेजेराव बिथांनिनो गोसोखां जोङो फालिदोंमोन। ओमफ्राय बे जोबनायनि उनावनो जोङो नैबे बनसुनि बिथांमोननि हाबाफारियाव बिथांमोननि मेलाव जों बाहागो लाफैदों। बाथ्रा बेनो बिथां दुलिन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव खेबथाम जोङो दिल्लीयाव थांदों। दिल्लीयाव थांनानै इउनियन मिनिस्टार रुरेल आरो ल' मिनिस्टार ट्राइबेल मिनिस्टार आरो ल' मिनिस्टार बिथांमोनखौ लोगो हमदों आरो प्रेसिडेन्ट द्रौपदि मुर्मु मेडामखौबो लोगो हमदों। दा बाथ्राया बेनो माने जोंनि मेम'रेन्डामा दिल्लीसिम आवगायनानै दङ, हम सेक्रेटारियेट लेभेलसिम सहैनानै दङ। दा जोङो बुंनो थाङोब्ला सानसुमा खुंगुर बसुमतारिनि लिडिंआव जोङो आवगायबाय थादोंमोन आरो बिथांखौनो लानानै जोङो आवगायबाय थागोन खौसेयैनो। दा बे लेभेलसिम आवगायनानै दङ आरो आं बेखिनिखौनो बुंबाय। लोगोसे जोंनि दानि जि पजिसनाव जोङो एवारनेस प्रग्राम लाबाय थादों बे जिनिसा आवगायबाय थागोन। नेक्स्ट माबायाव सप्ताहालागै जोङो बाक्सायाव एसे एवारनेस प्रग्राम लानो नागिरदों। दा बेवहाय जोङो कन्टेक्ट जागासिनो दङ। जिखुनु हानायखिनिखौ जोङो थाबैनो एवारनेस प्रग्रामखौ लालांबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाहैबाय। खुलुमबाय। गिबि गिबियाव नोंथांमोन मिडियानिसिम क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरो आरो समग्र बर' जाथिनिसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गिबि गिबियावनो नैबेखौ आङो साबायखर बावग्रोनो सानदों जिल्ला कमिटिनि जानानै जायफोर बिथांमोना जे दिनैनि बे हाबाफारि खालामनायाव जे जाफुंसार होनायाव डनेट खालामदों बे बिथांमोननिसिम गिबियावनो आङो जिल्ला कमिटि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोदों। जे दिनै जोङो मोनसे प्रग्राम लादों। बे प्रग्रामा जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रैथि गायसनथाइ सान फर्थ फाउन्डेसन डे आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो माखासे फिरफिला दैखोनाय हमेस खालामनाय हाबाफारिखौ लादों। जोंजोंहाय माखासे गोबां खोन्दो 10था खोन्दोआ दिनै नुजाफैदों। 10था खोन्दोनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैदों। लोगोसे जोङो सेन्ट्रेलखौबो हांख्रायनानै लाबोदों आरो दिनै फुं बाहागोआवनो बे फिरफिला दैखोनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेवहाय आलासि हिसाबै जोंहा बनजित मन्जिल बसुमतारी मानाव गेदेर बनसुनि आफादगिरि सारा दंफैयो। बिथाङा माखासे खोथा बुंलाङो। दा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै आं बेखौनो फोरमायनो सानदों जों क'क्राझार जिल्ला कमिटिया जोबोद स्ट्रं आरो मोनफ्रोमबो खोन्दोआवहाय जे लेप्स जानानै थादों बे लेप्सखौ जोङो बावैसो साननि उनावनो जोङो दाफामफिनजोबनाय जागोन। बे हाबाफारिखौ जों डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय थिरांथा लाखाबाय आरो मोनफ्रोमबो खोन्दोनि सिङावहाय जोङो खोन्दोसा दानायनि हाबाफारिखौबो जोङो लासैनो मावफुंगोन।
दा बेनि गेजेरजों नैबे खोथाखौ जोङो बुंदों खोन्दोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे बिथांमोननियाव जे गोदोनानै थानाय जे नेसनेलिज्म हारियारि सानस्रि जे दं बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनांगौ आरो मोनफ्रोमबो आन्चलिकआव थानाय रायजो राजाफोरनिसिम माखासे एवारनेस प्रग्राम लानानै बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनानै जोङो माखासे खामानिखौ फोजाखांखांनायनि उनाव जे जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जोङो दाफुंनायाव मोजाङै मोजां खामानि मावनांगौ आरो दुलाराय बर' माहारिया बे बनसुनि हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो मरेल सापर्ट होनांगौ बेखौ आङो दिनैनि बे नोंथांमोन मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। क'क्राझार जिल्लाया फैगौ समावहाय माखासे उकिल आरो माखासे रिमट एरियायाव थांनानै माखासे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जागोन बेखौ आङो जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोन मिडियानि गेजेरजों गोख्रोङै फोरमायहरबाय। एसेनोसै। जिहेथु 4 बोसोर आबुं जाबाय नोंथांमोननि जिहेतु नैबे बर' माहारि फरायसा आफादा जिहेतु माबायदि रेसपन्स मोनबोदों रायजो राजाफोरनिफ्राय? रायजो राजाफोरनिफ्राय बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां समाव मरेल सापर्ट मोनदों, रेसपन्सखौ जोङो गोबां मोनदों। नाथाय माखासे समावहाय जोङो लेप्स जानानै थादोंमोन, नाथाय दिनै जावरिखांफिनबाय आरो जोङो जिल्ला कमिटिनि जानानै बेखौनो बुङो आरो सेन्ट्रेलाबो बेखौनो जोंनि सिगाङाव फोरमायबाय थायो जे दिनैनि समाव बनसुखौ खुनु हमथानो हानाय खुनु गोहोआनो खुनु सक्तियानो हमथानो हानाय गोहो गैया आरो जोङो बड'लेण्डखौ जेखि हेंथा फैया मानो, हारि दानायाव जेखि हेंथा हेंसि जेंना जेंगोना फैया मानो बेखौ जोङो बनसु हिसाबै बेखौ मावलांगोन। जोंनि देरसिन सिमां बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो थाथ'नाय गैया आरो बेखौ जोङो मोनथारगोन होननानै दिनै थिरांथा लानानै जोङो आवगायगासिनो दङ आरो बेवहाय रायजो राजाफ्रा दिनै सानफा एफा लोब लोब जों फैनानै मदद होगासिनो दङ। बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। जिहेतु बनसु हिसाबै मोननै खोन्दो जानानै दङ, जिहेतु बबे मोनसे खोन्दोजों नोंथांमोनहा खामानि मावगासिनो दं? मानाव गेदेर बनजित मन्जिल बिथां सारनि दैदेननाय बनसुजों जों खामानि मावगासिनो दङ। गुबुना जेखि मावा जेखि थाङा, नाथाय बास्तबथा रियेल बनसुआ मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथां सारनि दैदेननाय बेसो एक नाम्बार। दा जों बेजोंनो दङ आरो बेखौ लानानै जोङो आवगायगासिनो दङ। बे फुरा रायजोफोरनि सापर्ट आरो बेनो रियेलिटि। गुबुना जेखि जाया आं बेखौ बुंनो थाङा, नाथाय जोंनानो मोनसे रियेल। बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि गेजेरजों मिडियानि नोंथांमोननि गेजेरजों मिथिनानै लानाया जोबोद गोनां।